Hello everyone, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बराय हरफिननाय जाबाय. So guys, दिनै जोङो माने माइब्रा केम्पआव दंफैयो आरो मैया 15 आगस्टनि इन्डिपेन्डेन्स डे राइड खालामदोंमोन. मैयानि भिडिअ'थ' आं बानायनाय जायासै खिन्थु नोंथांमोना मा होनो बेलेगनि चेनेलाव नुगोन नै जोंनिया पुर गाय ब्लग्सनि चेनेलाव नुगोन मैयानि राइडनिखौ. आं बानायासै मैया बानायदो मैयानिखौ नुगोन. ओमफ्राय आं ओरैनो इनिफ्राय एसे क्लिप लानानै एसे देखायनो हागोन आरो माबोरै फैनाय बेखिनिखौ देखायनो हागोन. ओमफ्राय जों जि जायगायाव थादों बरिया हिट आरोना गाइस जायगाया. नोंथांमोननो आं देखायनो जोंनि थानाय जायगाखौ गाइस नोंथांमोना नायनो हागोन. बरिया हिट नैयाव हाजो ओमफ्राय नैयाव कटेजफोर दं ओमफ्राय नै टेन्टफोरावबो थादों ओइथिंबो दङ ओमफ्राय नैयावबो थादों ओमफ्राय मानसिफोराथ' जाजोबासै नालाय ओमफ्राय ओइफोरावबो थादों आरोना. ओमफ्राय जों थानाय न'खौ देखायनाय आरोना गाइस. नैयाव बरिया हिट जायगायाव दंमोन आरोना माने नैनोमोन आरो नै गाइस रुमा नैनो आरोना जों थानाय रुमा. नैयाव फेनबो दं. नै गाइस नायनो हागोन नैयो रुमा ओइनो नै खिरखिनिफ्रायनो बरिया भिउ नुहुरखायो आरो. ओमफ्राय नैयाव हराव मैदेर फैबाय थायो. ओइथिं मैदेर खननैयानो फैदो ओमफ्राय ओइथिंबो जों खननै नुदो मैया हराव. नोंथांमोना नायनो हागोन नै सोरबाफोर थानो गोसोबाबो बेवहाय थाफैनो हागोन. नै जोंनि बाइकफोरानो इयो बेयाव पार्किं खालामना दोनदों ओमफ्राय गंनैसो नै सिङावबो दोनदों. नोंसोरो बाइकखौ बिराद अनो ओंखायनो सिङाव सोना दोनदों. गाइस नै जों थानाय जायगाया नैयो बिदिनो नैयो कटेज दङ बिसोरनि धोनस्रि मा होनो फरेस्ट मेड फरेस्ट नि मेनेजमेन्टनि आरोना नैयो बे जायगाखौ माइब्रा केम्प होननानै मिथिनाय जायो. नोंथांमोननो नै आं बे केमेराजों देखायनि. गाइस नैयो जों थानाया नै जों मोनसे गिदिराव थादोंमोन ओइयाव नै गिदिराव नैयाव ओमफ्राय नैयाव आदामोना थादो ओमफ्राय नै ओइफोरखिबो टेन्ट बानायना थादो आरो. ओमफ्राय गाइस नै बे जायगानि नामखौ माइब्रा केम्प होननानै मिथिनाय जायो आरोना. माइब्रा केम्प बे जायगाया भैरबकुन्द'आव दङ. सोरबाफोर थानो गोसो दंबाथाय नोंथांमोना फैनानै ओइ मेन भैरबकुन्द'निफ्राय फैनानै नोंथांमोना आरो राइट साइडथिं हाबबोबानो एकदम फैबाय थाबानो सिद्धानो मोनफैगोन आरोना इयावलासि. बिराद मोजां आदामोनाबो माने बिराद रेसपन्स होयो बिराद मोजाङै जोंखौ माने जोंखौ एख' उसुबिदायानो गैया माने पुरा मोजां रेसपन्स होखादों. पुरा माने हरावबो आदामोनानो बिदिनो संनायखौबो आदामोनानो संदो. बेनिफ्राय पुरा उनाव खांसि खुरै बोथोरनाय सब आदामोनानो आरोना उनाव खांसि खुरै थाखा खालामनाय बिराद हेल्प होखादों. माने गुबुनाव बेफोरबायदि हेल्प मोननाया बेफोरबायदि रिजर्टआव फैनानै थ' माबाखा गोजाननि बाथ्राखा आखा गैया. बेफोरबायदि माबा मोनदो आरोना सापर्ट मोनदो. बिराद हिट नांदो आरो बेयाव फैनानै. बेफोरबायदि मा होनो सापर्ट मोनबा जोंबो मोजां मोनो आरो एसे बिदिनो. जों मावनांबावगोनसो दिनै जों आरो मावनांगौबा मावबावगोनसो दिनै. बया हिट ओइयो मा होनो हाजोआ बायख्लाबाय थायोनो बांग्रिं फैबा ओइ दाख्लैनि बांग्रिं एसे गोसा फैनायाव ओइयो खावसे बायख्लादोनो. ओमफ्राय नै आखाइ सोलायबायलै नैयो सुनिल जेबो गैया इयो होद मा खालामा नैयो जेबो गैया इयो मानसिया जानोबो हाया इयो जानोबो हाया जेबो गैथारा. गाइस हाजार डेन्जार हिटखा. दिनै गोलावबो भिडिअ बानायदोनो मावागोन नोङो? आङो इउटुबाव होगोन दे होमबा इउटुबाव. नै गाइस पिकनिक स्पटआ नै आरोना गाइस ओइनो पिकनिक स्पट मैया डेन्जार मानसिमोन. ओइ भुटान ओइ टावार नुलाय ओइ न' नुलायनाया डेन्जार खुया खुगासिनो इसनियाव मार थान्दा खोमा कम्बल जोमना उन्दुलायगासिनो खोमा. ओइखिजा आरो नैखौ हाजोखौ ओरै बारनानै अरुणाचल मोनो आरो टावां
माबाफोर टावां माबा माबिफोर थांनोबाथाय इथिंबो थांजायो ओइथिं मा होनो मेन गेटनिफ्राय ओरै डाइरेक्ट थांखाबानो सिद्दा थांखाबानो टावां अरुणाचल मोनखाबाय टावांखौ मोनद्रायदेसुन अरुणाचलखौ मोनबोयो दा खिथिनो थांगोन जों अरुणाचलनि लामाखौ जों हाबनो मोनबाथाय खिन्थिनोसै Guys, now I'm presenting you the picnic spot of मा होनो भैरबकुन्द Guys, picnic spotआ बेयावनो आरोना मानसिफोरा बेयावनो फैयो पिकनिकखौ मैया डेन्जार मानसिमोन 15 आगस्ट खामोन ना मैया डेन्जार मानसि जादोंमोन ओमफ्राय दा नै खालि ओइयाव बलबमनि सानैसो दं बलबमनि सानैसो दं मर्निं उथिनानै बेफोरबायदि भिउ मोनबा मा नांगौ बेसेबा हिट नांखायो गोसोफोरा थान्दा सान्थि न'आव गरमथारसै अबाय सान्थि नोङा ओइ सुनिल थान्दा नोंगोना नोङा इ गोजांनानै हराव थन्थ्रबाय थादों आं गुज्लायलांबाय मिथिगोना माथोआनो सोलायलांबाय आंना जोंना खिन्थु हाइ स्पेसियेल जादों दै जोंना हाइ स्पेसियेल सानिफ्राय गाइस जों दा हाजोआव गाखोनो नागिरदों आरोना एसे नैयाव चटा हिल्सआव गाखोगोन चटा हिल्स बरियानो नोंथांमोना नायलांबाय था गोलैबायोबाथाय नोंथांमोना नुगोन आरोना गोलैबाबो भिडिअ नुगोन जों केमेराखौ अन खालामबाय थागोन दानो दा मोनसे गोलैबा नुलायनाय ओमफ्राय माखि गाखोयोलै नै गाइस नोंथांमोना गाखोनायनि फिलखौ लाबानो जाबाय गाइस नोंथांमोना दा गाखोनायनि फिलखौ लाबानो जाबाय गाइस जों मारै गाखोयो ओइनो मबाइल खबर आंखौ ला गाइस ऐसी वीरान जंगलों में फंसने से आपको बहुत डेंजर होता है आप इसको करना चाहिए क्योंकि जितना ऊपर चढ़ोगे आप उतना व्यू अच्छा मिलेगा तो आपको यूट्यूब में डालने का फायदा होगा गाइस कैमरा है ना लादरां नोंनिखौ गाइस अभी हम sini pe pose balayang le mana waduh guys अभी हम sini pe pose क्या रोली ये देखो हमने लिया तेरी वीडियो कैमरामैन सुनील हुसैन के साथ अभी हम मरने वाले हैं नै भिउखौ नायनानै ला बरिया हिट नुखादों नै आं गाखोला माने ओंखारफिननो खस्थ' जायो नै इयाव गाखोग्रा गैया ओमफ्राय नै जों दा ओंखारलांफिनसै इखौ बोरै ओंखारगोन इया नै गाइस डेन्जार जुद्रुसो ओंखारनांगौ This is not stones. This is mati. This is like Bogamati in the Baksa district. This Udalguri also same like this Bogamati. In this cannot climb down of the hill. I am also going his passe and Ishwar Bhagavan God. माबोरै ओंखारबावगोन नोंलाय इयाव खिलियालै नै नेयाव गाबोन Guys, I am very close to Mosto Namaing. Bhagavan गिरको I am close to Mosto Namaing. Giring hoing. Yan tarsla guys, kulin nagiru mar. Ani terusah untai nunga. Kaina slet tang bete bala ha. Guri kan hobi ki. Bye. Guys, noi thinking terlang sih. Ini iya. Kenapa guri guys?
Bài klapa geli bên phải. Wow, lắc nó xì. Đã đưa đi kêu wow. Ôi, không lăng được. Nơi guys, khila này khila na. Kesam khila. Yaubă, să nu ba khila nang kebalang phải nagan. No. Tahu nu ba? Khila guys này. Black coil. Kita zoom. Guys, nơi जों नै mini mountain ni बारे सौगा होदोंमोन बेनिफ्रायनो ओंखारबाय ओमफ्राय आं नै खैला लाना फैदो खैला गाइस नै मैदेरखि एकदम बारे फ्रेस नै फ्रेस थार माने बारा गोबाव जायाखै ओइ बोरखिबो गोजा ओइनो माने बारा गोबाव जायाखै ओइयावबो दं मैदेरखिया बारा गोबाव जायाखै खिया माबासो जाबाय खोमा इखौ नोंसोर जाफेरदोंना जाफेराखै मैदेरखि मेथाइ दंमोन आगोलो मैदेरखि मेथाइ इयो मेथाइया उनुमानियो बानायो सिनि होननानै 4 घन्टासोल' जाबाय खिनाया जालायना जायाखै 4 घन्टा आंबो नुजोबनानै खोमाबा गाइस नैयाव ना दोङो नै नुगोन ना नुवाबा ओइनो गाइस नोंथांमोना ना नुदों ना नुवाखैबा आं नुदों खिन्थु आं जुम खालामथाबलायदोंमोन ओइनो ना मावा नै ना नै हाजोनि ना बिराद भिटामिन दोङो गाइस दलं माने सुइस गेट ट्रेन आलि बायदि नुयो आरो माने ट्रेन खारबाय थानाय रखम नुयो ओमफ्राय ओइयाव पुलिसफोर फैदों खोमा आर्मिफोर गुसु मोनलायदो गाइस मा होनो गरम बोथोराव बेबायदि गुसु मोनबा गोसोफोरा खान्थि मोनो आरो माने गोजां बोथोर बायदि मोनदो गोसोखौनो थान्दा बोथोर बायदि माने दा जेकेट गानबाबो गानजागोन ओइफोर सायाव थांबाथ' एकदमबारे सायाव थांबाथ' डेन्जार थान्दा जागोन एकदम फैया खुग्लुजोबना जों ओइ हाजोफोरा होथेजोबना जों ओइथिं अरुणाचल जायो आरोना नै अरुणाचलथिं एकदम हाजोफोरा होथेजोबना जों गाइस नै दैमाया बरिया हिट डेन्जार थार आरोना गाइस ओरै सिंखिया बिनि एसे नै गाइस बरियाखा मार स्पिड खारना दैया गाइस गाइस यो मोननै कान्ट्रिनि दै जमा जानाय भुटान आरो इन्डियानि अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैयो मोनसे भुटाननिफ्राय फैयो मोननै जमा जानानै बिदि जादों मोनसे साफा फैनो ओमफ्राय मोनसे लेथ्रा फैनो दैया ओमफ्राय साफा लेथ्रा जानानै लेथ्रा मिक्स जाना लेथ्रा जायो माने गुंले जायो आरो लेथ्रा नंद्राया ओइ स्वामी जादों स्वामीना मा होनदों